Ini baik rally rally अभियान नि बागै ini o baik rally o जों गोबां पजिटिभ माखा लामा लामा जों ini खाजानि ताकति बुक संरक्षण सभा दाइ बोसोरनि खादों जों नायो थांसानि बिसिंनि जोंनि डेटा लेना आदाय खालायनो नायो जाहाथे दिनै जों साब्रुम डिस्ट्रिक्ट YTF रिंजा कायसा अट' बाइक रैली प्रग्राम खालाय दङ और फाइमानजक फाइगासिनो YTF नि सेंट्रल कमिटी नि सेक्रेटारि सार अमेन्द्र ब्रह्म ताई और फाइमानजक फाइगासिनो ब्लॉक नि प्रेसिडेंट मुकेश त्रिपुरा ताई आङो रेशमु ब्लॉक नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट मेंबर चिरंजीत त्रिपुरा ताई और टेबल लीडर्स गोबां दङ जों जागाव जों गैदारिं जों कम से कम जों गैदारिं खालाय दङ जागाव कम से कम 1000 नि आबाब जों बाइक रैली खालायगा जों जत्त सिख्ला दं दाबो जों यां टिकेट गुरबाय दाबो रतनपुर निसिमि जों सेंनिनाय जों गाबर सरा टिके हाबै नर्थ सोनायसरी महरानिपुर ताई धनंजय नगर महरानिपुर ताई शिवपुर टिपार फाइनाय जों नेक्स्ट और जागाव बेक फाइनाय रतनपुर और जागाव जों किसा बाजार सभा जिखन साजा खालामनाय लायना हामबाय दिनै साब्रुम डिस्ट्रिक्टनि दिनै रशिया मुख ब्लक आन्दाराव कायसा YTF रिंजाक बाइक रैली इंखा जत्तन मानजाखाव जागाव more than 1000 above bike tai gari rok जों जागाव नुखा ताई बर गेसे बोलखा आबनि बागै जत्तो जे फाइमानजा फाइनानि सिखला ताई सिखली ताई अक्रा साक्रा जे ओ रैली बो मानजा फाइनानो जत्तरनो तिब्राले निसिबाय ताई हामजाक मुया फारो जों तिनि तामनि बागै जों खालायनो नांखांके मेन कारणके जों फाइनाय 16 तारिखआव दिल्ली अभियान थाङै दङ आबंके जों सिनि डिमान्ड चार्टर ऑफ डिमांड दङ दुइटा जों कायसा अंके सिनि ग्रेटर टिब्रालेन जे मुभमेन्ट जों दाखि टिब्रालेन तुबि फाइमानानि दा कायसा अंके सिनि 125 एमेंडमेंट बिल जे थानायो गुवाहाटीआव पास खालायजाखोनि आ बिल न तैसा हायना हाय आ जागाव फाइनाय जानुवारि 6 सेसनाव साख्लायजाकनाय आबुनो तैनाय सिनि आवाय मुं पान्दा सिनि मुभमेन्ट नि बिसिं तै जों आबुनो जों सक्सेस खालायनायनि बागैनाय जे इंडिया गभर्नमेंट जों दाखि इमप्लिमेंट खालायदो थुं होननाय जों फाइनाय 16 तारिखआव जों मुभमेन्ट थानाय गारो जों 19 कुरि रग जों थाङै संनाय आरो जों दरनार गाबोन सिबिया जों जे तं संनाय रग
जों अरो जे थांया दिल्लीआव दरना रियारो अरोबो जों डिस्ट्रिक्ट वाइज खालायनाय दाबो दुइटा डिस्ट्रिक्टआव कायसा गेदारिं आमा हाके जों जत जागोन सिनि पलिटिकल डिस्ट्रिक्टआव जों कायसा धरना आचंनाय सिटिं डेमनस्ट्रेशन जों त्रिपुरा हास्टेआव बस जोंआबो सारा त्रिपुराआवबो जों गोलैरि दनाय दाय दिल्लीआवबो जोंआबो सानाय under India government under Article 2 and 3 जे Greater Tripura Constitution जे सुइसाक तकमानि आबुनो सुनो रिसिटुं सिनि बर' कुसुं कुसुं थांसिटुं होननाय सिङावबो